गोसोखौ मोजां मोनाखै आं बेबायदि गारना फैनानै। रितुआ एसेबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंनो हाग्रा जाबाय दिनै। आंखौ हौवा बायदिनो मोनला खोमा। आं गारनानैथ' फैबाय रागा जोंनानै, नाथाय दा रितुआ मा खालायगोन सानदों बियो मालायनि गथ'खौ उदैयाव लानानै। एसेबां बुजायबाय आं बे गथ'खौ लानाङा बे गथ'खौ लानाङा होननानै, थेवबो आंनि बाथ्राखौ खोनासङासै बियो। आगोल एसेबां अनोमोन आंखौ, एसेबां मोजां मोनोमोन, एसेबां केयार खालायोमोन। दा मानो बेबायदिनो हरखाबनो बिनि गोसोआनो सोलायखौ? माबा सोलिगासिनो नामा बिनि गोसोआव? बक्सिया एसेबां गाज्रि मानसि होननानै मोनथिनानैबो बिनि गथ'खौ लानो नागिरदों बियो। मोनथिगौ दिनै बेयाव रितुआ गोरोन्थि गैयामोन, थेवबोथ' जानाया जालांबाय, बेखौलाय मानोथो आरो लाबोफिननांगौ? दा आंहासो गोसोखौ टेनसन मोनबाय दङ। गथ'आबो दं बेयावनो। मा खालायगोन बियो? प्रेगनेन्ट मानसि, हारसिं मा खालायनो सानदों बियो? माने इसेबां अख्राथाय, बुजिनो रोंला मानसिया। राजाखौ लानो हानायमोनब्लाबो गोसोखौ मोजां मोनगौमोन आं, बेखौबो गारबोनांबाय। साननैसो थाथोंसै आरो बेयावनो, उनाव खबर लानो फैबावगोन आं। मास फैनांगोन। रावबो जेबो खालायाबानो जाबाय। आं पाटनायाव थानो हागौ, आं गावखौनो थैनो गिया, नाथाय आं पाटनायाव थाबानो मायबा नङा मायबा मोनसे जाखायो। आरो आंनि थाखायनो बयबो टेनसन लानांगौ जायो, दुखु लानांगौ जायो। आं आरो बेबायदि खालायनो गोसो गैला। आरो आं आंनि थाखाय रावखौबो खैफोदाव खोख्लैनो गोसो गैला। बेनिखायनो गामियावनो सिरि थाहैनोसै आं। आंखौ रावबो बुजिया, आंखौ रावबो बुजिया। आंखौ गारना थांबाय रादाया। आंखौ मानो रावबो बुजिया? रावबो गैया, आंखौ बयबो बाहायो। आंहा रावबो गैया। गारना थां आंखौ बयबो बेबायदिनो। आं हारसिं आंखौसो बयबो गाज्रि मोनो। आंनि गोसोनि बाथ्राखौ रावबो बुजिनो नाजाया। आंखौबो गारना थांबाय, गावनि फिसाखौबो गारना थांबाय रादाया। माने एसेबो बुजिया रादाया। आंखौ बयबो बाहायो, आंखौ रावबो बुजिया। आंसो मिथिगौ आं बेसे दुखु मोनो। आंनि दुखुखौ रावबो नायनोबो नाजाया, नुनोबो नाजाया। इस तरह से रो रहा है। अरे मेम साहब, अब मैं क्या करूं? मेम साहब जब से सांप गया है तब से रो ही रहा है। अरे मेम साहब इस तरह से रोती रही तो बीमार हो जाएगा। अब क्या करूं मैं? आंखौ बुथारनो भगवान, थांना थानो गोसो गैला आङो। दिनैसो दाउथुर जराखौ लोगो मोनबाय। गालि? नोंसो सनजयनि हिन्जावा? नोंसो? हिन्जाव बुदा? हिन्जाव बुदा, गांसो गोरलै मोननायखाय दा रंजाबाय गोसोआ गोजोननाय मोनबाय? मा जानला मानला बुङोलै, लामा गेजेर मानसि मिथिया मा मिथिया। मा जादों नोंहालाय? हारामि लैखोनसारा, हिन्जाव गोरलै नागिरग्रा। हिन्जाव थाखानानैबो हाबा खालामनो लाजियासै? मोजाङै खोथा बुं दे गालि, नोंनि न' नङा बियो, जानला मानला बखिनो। थांसैथु? ओइ हारामि, गुलुंखिनि साला, गुलुंखिनि हिन्जाव नोंबो, कुकुरनि हिन्जाव थाखानाय होननानै मिथिनायबो नोङो मालायनि हौवाखौ जफैनो नों लाजियासै? जानला मानला खोथा दा बुं गालि, खुगा सम्भालिनाय बाथ्रा बुं, मिथिबायना? आं खुगा सम्भालिनाय बाथ्रा बुंगोन? मा खालायगोन नोंलाय? मा खालायगोन? नोम्फा खर'नि नोम्मा जाग्रा, बिमा खर'। आफारे, नों बायदि हौवाखौ हिन्जाव बुन्दा होना माथो होननांगौ? आरो नोंनि बायदि बे हिन्जावखौ कुलिंखिनि, कुकुरनि, हारामि, खांखिनि होना माथो होननांगौ? नोंसोर खानैबो बेबायदि होनजाथावनासोखा, खामानिखौनो बेबायदि मावखादों। हिन्जावा नोंनि हिन्जाव थाखानाय होनना मिथिनानैबो नोंजों हाबा जादों, आरो नोंबो हिन्जाव थाखानानैबो मालाय हिन्जावखौ हाबा खालायदों। लाजियासै सैमानि जातफोर? ओइ गालि, दासो बेफोरखौ बुंना जेबो लाब गैला, मिथिबाय? नोंखौ लायनो थांदोंमोन आं हाबा खालायनो सिगांनो। आं बेनोबा गासिबो बाथ्राखौ खोन्थाखादों, आरो नोंबो मिथिखागौ। बावगारबाय नोंखौ लायनो थांदोंमोन माथो जोंफोरो, जि जाबाय मोजाङै जागायफिनसै होननानै। लासिं अपमान खालामनानै जोंखौ ओंखारहरदोंमोन माथो न'निफ्राय, गोसोआव गैया? मालायखौ दाय होनायनि सिगां गावखौ नायग्रो, मिथिबाय? जा बादहो। रोंबाबो नोंसा नोम्मा नोम्फारो आंखौ नांखायामोन। नोंसा नोम्मा नोम्फायाबो गुबुन बिहामजोसो लाबोनो नाजाखादोंमोन, आरो नोंबो सिरि बेफोरखौनो नाजाखादोंमोन। बेनिखायनो आंखौ बेबायदि खालायदोंमोन। सिरि नों बेबायदि नाजाखादोंमोन, देखायाखैसोमोन नोङो। बिसोर नोंसोरो एम्फौ नांनाय।
मानसि गाज्रि बखिनो हागौ नोंलाय जानला मानलालाय लामा गेजेरफोराव नोंलाय गावनि दायखौलाय मानोथो नायग्रोआ नोंखौलाय लायनोबो थांदोंमोननो माथो बेफोरखौ गासिबो सनजया हाबा खानायनि सिगां आंनो खिन्थाखादों बेफोरखौ मिथिबाय आंबो ओरैनो फैयाखै नोंखौ फैया होननानै बुंनायखायसो फैदों आं सिरखा खांखिनि मालायनि न'खर सेफायग्रासो नोङो नायगासिनोसो र' नोंसोरखौ पापि हिनजाव बांद्राय जाबाय दे गालि नोंहा बांद्राय जाबाय बांद्राय जाबायना नोंसोरखौ नायबायसो दं आङो नोंसोरखौ दानो सेकेन्डआवनो केस होनो हागौ आङो आंखौ दिबो जवालासिनो हाबा खालायदों होननानै नोंसोरनि संसारखौबो थेर बेथेर खालायजोबनो हागौ आङो खालायाखैसै आङो गोसोबा दानो खालायगोन आं दानो सेकेन्डआवनो खालायनो हागौ मोजाङै थासो खुगाफोरा समालना बाथ्रा बुंलाय आंखौ दानो नोंसोरखौ सेफायलाजोबगोन आं नों बायदि हिनजावा गावाथ' संसार जानो रोङानो मालायनि संसारखौबो मेगन सायो मेगन गोसासो नोङो मेगन गोसा गाज्रि दे आंनो गाज्रि नोंसोरनो बिराद मोजां दे कागज बायदि गुफुर खोर खोर मोजां नोंसोरनो बिमा खर'नि हिनजाव बुन्दा हौवा बुन्दाफोरखौसो लोगो मोनलाबायो लामाफ्रावबो आयौ माबायदि हिनजाव नोंलाय हिनजाव मानसियानो बेबायदि जाबाय मान गैया सनमान गैया बेबायदि बुखिलाबायो लामा गेजेराव जानला मानला गाज्रि राव होननानै मानसिफोरखौ रायो बुलुंगिनि फेसा बुलुंगिनि जात माबायदि मानसियानो बेगरगग साइस गैया बाइस गैया गालि आयौ हिनजाव बुन्दाया हनै हिनजावखौ साइस गैया होननायखाय लाजि मोन्दों नंगौखौलाय नंगौ आरो मोसौनि मेगन बायदि माथो नोंनि हिनजावनि मेगनालाय मानसियाबो साइस बाइस गैया बेखौनो गांसो गोरलैनानै लाना फैदोंमोन गोरलै नालाय साइस गैयाबो जाबाय थारो मोन्दों नालाय सैमानि जात हिनजाव बुन्दा लेथ्राफोरानो साइस गैया बाइस गैया बेखौनो हिनजावनो हाबा खालायदों आंलाय माथो बिश्व सुन्दरिसो नामा रुपेश्वरि सोरगोस्वरिसो नामा फै देलाय फै बेजों नांज्लायबाय थानानै लाब गैया बेजों खुगा नांनाय माने गावखौनो लासिं सिं खालायनायसो फै थां बुन्दा बुन्दिफोर थां आयै सुदेम अबाव थांजोबथाय मानसिफोरा सुदेम नै सफैबाय आङो दै गिलाससे लाबोनाय गरम जाहांबाय मार गरम मोनबाय मानसिफोरालाय गैया ना मायो बोरमाफोर दोस्लायनो थांदों खोमा आबारनियाबा मारै दङ रितुआथ' फनखौ हमखानाय नङा खोमा र' सान्थि नाम्बार फन खालायनि हेलो शांति हाँ जी साहब आप पहुंच गए हाँ शांति में पहुंच गए बाबा कैसा है रोनी बाबा ठीक है ना हाँ रोनी बाबा तो ठीक ही है वो अभी खेल रहा है ओह अच्छा स्कूल नहीं गया वो मेम साहब ने स्कूल जाने नहीं दिया पता नहीं वो मेम साहब का भी तबीयत अच्छा नहीं है तो रोनी बाबा को भी स्कूल नहीं भेजा मेम साहब ने आयै सुदेम क्या हुआ है रितु को वो ठीक तो है ना अरे साहब क्या बोलूं मैं आप जब से गया है मेम साहब रो ही रहा है और खाना वाना कुछ भी नहीं खाया क्या कुछ नहीं खाया हाँ साहब कुछ नहीं खाया मेम साहब तो दिन रात रोता रहता है पता नहीं मेरे बात भी नहीं सुनता अभी क्या कर रहा है बात करवा सकते हो पता नहीं मेम साहब बात करेगी कि नहीं पाजी जानने नहीं देता गुस्सा होता है रुको मैं पूछती हूँ रुको साहब मैं देती है साहेब सोचूं राजरंग बियो शांति किससे बात कर रहे हो तुम वो मेम साहब वो साहब है लाइन पे आपसे बात करना चाहता है क्या तुमने उसका फोन मैंने बोला था ना राधे का फोन मत रिसीव करना तुम्हें बात समझ में नहीं आती वो मेम साहब क्या मेम साहब तुमने देखा नहीं उसने हमारे साथ क्या किया आज के बाद अगर तुमने राधा का फोन रिसीव किया या उससे बात की तो मुझसे बुरा कोई नहीं होगा तुम्हारा मोबाइल सोबाइल सब कुछ तोड़ दूंगी मैं तो मेम साहब जिद कर रहे थे आपसे बात करने के लिए इसलिए अभी क्या बात करना चाहते छोड़ के तो चला गया अब बात करके क्या फायदा फिर से बोलती हूँ नेक्स्ट टाइम अगर ऐसा किया ना तो मुझसे बुरा कोई नहीं होगा मेम साहब मैं रिसीव नहीं करूंगी हाँ चलो काम करो दासो रायज्लायनो फैदों दासो माखौबा खबर लाफ्लानो फैदों स्लेबनो न'आव थांखांनानै ओरैनो खबर लाब्ला जागोन थांनाय मानसिया खबर लाना जेबो लाब गैया रावनिबो खबर लानो नाङा आंनो नांज्लायनायजोंनो गारनानै थांदोंमोन माथो दालाय मानो गोसोखांफ्लांदों ओरैनो गोजानाव थानानै केयार खालामजानो देखायनायखौ नाङा आंनो बेबायदि अननायखौ खोनाबाय दानना सोबाय माथो रायनाय बायदिसो खोनादों आं रायदोंसो खोमा रायज्लायनायनि फैबाय औ
एथ' गाख्रावगासिनो आं अबाव थांनायमोन? ओइ बोरमाखौ नायहैदोंमोन आङो नाय जेबोथ' जायाखै मानसिया जायाखै मा जानखाय गोबाव जाबाय नामा नोंना सफैनाया गोलोमजोब्बाय माथो मानसियाबो नै दानसो सफैदों 5 मिनिटसो जाबाय दै लोंगौमोन र' आं खारजि सेबनानै लाबोनि गरम मोनदोबालाय औ थां खारजि दंबालाय गिलाससे बानायना लाबो बेखौ लोंबासो एसे मोजां मोनगोन खोमा ओमफ्राय आयालाय अबावथो बाबुआ आयालाय नोंखौ फैगोन होननायखाय हाथाय खालायनो थांदों र' बाबुआ स्कुलाव थांदों ए र' आं लायनि आथिं आखाइ सुना फैथां नोङो ने दुगैगोन र' दसे उनाव लोंग्रोनि खारजिखौ र' आं खाहैनि खारजिखौ बारियाव न'आवथ' सफैबाय र' दा ओजोंबा आरो बक्सि आरो हालाखौ मा खालायदों आं पुलिस स्टेसनाव खेबसे थांबावगोन सानदोंमोन थांनायबो जायासै बे नांज्लाय खमज्लायावनो माबा खालायखौ बिसोरखौ मा खालायनो सानदोंथाय जेल गिदिराव दोनहरबायना दोनहराखै आंबो थांनायबो जायासै लालिखौनो खेबसे फन खालायनानै सोंनो होगोन र' दाहाय फन खालायगोन र' लालिखौ